नों मिथिगौना, जि समाव नों थैनानै थांगोन बै समनिफ्रायनो नोंनि मुङाबो गोमालांगोन। नोंनि गावनि आंगोफोर जायखौ नोङो इमप्रेस खालामनो नाजाबाय थादों, जायनि थाखाय नों खामानि मावबाय थादों, नों थैखांनायनि उनाव बैसोरनो नोंखौ नोंनि मुंजों गाबज्रिनाय नङा, गोथै सह'सो होननानै बुंगोन। नोंनि सिनायथियाबो गोथै सह'सो जागोन। बेनिखायनो लोगोफोर, नों गुबुनखौ इमप्रेस खालामनो थाखाय नङा, गावखौ इमप्रेस खालामनो थाखायसो खामानि माव। नों मा खामानि मावनानै मोजां मोनो, नों माखौ मावनो मोजां मोनो, बे खामानिखौनो नों माव। नों मोसानो मोजां मोनोबा नों ओरैबायदि मोसा जे नोंनि गावनि गोसोआबो रंजाखाङो। मिनिनो मोजां मोनोबा ओरैबायदि मिनि जे उदै बिगुर सालायो। बेरायनो मोजां मोनोबा बेराय, जानानै मोजां मोनोबा जा, नाथाय नों गावनि जिउनि खुसिनि थाखायबो खामानि माव। मानो होनबा थैनानै थांनाया जिउनि देरसिन लस नङा, नाथाय नों थांनानै थासान्दियावबो जिउखौ गायब खालामनानै लानायासो जिउनि देरसिन गोथै सह' जायो। बेनिखायनो मोनफ्रोमबो समावनो खुसि थानो नाजा। मानसिफ्रा नोंखौ दुखु होनो थाखाय बयबो नाजाबाय थागोन। नों गावनो गाव खुसियाव थानो दिनैनिफ्रायनो नाजादो, नङा होनबा?